खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 आगस्ट 2025 मायथाइ एबा 10 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना गावखौ फोथायनाय आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार लाबोगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन जाय नोंथांनि जिउ राहाखौ गोख्रों खालामगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन आरो मोजां खौरां मोननायनि आसा दं। राङारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ नागार। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, मोनसे समानथि आदारा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सहायनो हानाय आरो साननानै थिरांथा लानायनि सान। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो आबुं जायै खामानिफोरा आबुं जागोन। नखराव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन, नाथाय रां थिसननाय समाव सांग्रां जा। बेयो फरायसाफोरनि थाखाय गावसोरनि फरायनायाव गोसो होनायनि सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो सानथौफोरा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। फालांगियारिफोरनि थाखाय मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नोंथाङा नखरजों मोनसे रंजाथाव सम बारहोगोन। खरसायाव समानथि लाखिनाया गोनांथार, नङाब्ला रां बावजाया हेंथा जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय बांद्राय खस्थ' खालामनाया मेंनाय लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना नखरारि गोरोबनाय आरो गोसोआरि गोजोनजों बुंफबगोन। नोंथाङा नखरनि सासे गेदेरजों बोसोन लाखांनायनि उनाव मोनसे गोनांथार थिरांथा लागोन। साख्रियाव नोंथांनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। राङारि थासारिया गोख्रों जागोन, नाथाय गोदान रां थिसननायनि सिगां मोजाङै सान। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोहोम आरो दैदेननायनि रोंग'थिया गोख्रों जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया मोजां खाबुफोर लाबोगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव रंजानाय आरो खुसि थागोन। राङारि मुलाम्फा जागोन, नाथाय खरसाखौ सामलायनाया गोनांथार। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन आरो थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा खामानियाव बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन आरो नोंथाङा रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायखौ बाङाइ खालामनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना गावखौ नायबिजिरनाय आरो गोरोबलायनायनि सान जागोन। नोंथाङा हानजायारि खामानिनि गेजेरजों खामानियाव जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोरोबलायनाय आरो गोदै थागोन। नोंथाङा राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन, नाथाय खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां जागोन आरो यगा आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि समाजारि बेंखननि सिङाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि साहस आरो गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि ओनसोलाव मोजां खाबुफोर मोनगोन। नोंथांनि राङारि थासारियाव जौगानाय फैगोन आरो नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय आय मोननो हागौ। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि आदारनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो नोजोरथिया पजिटिभ थागोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाइ होगोन आरो दावगागोन। नोंनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदैया बांगोन। राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन, नाथाय गावनि खरसाखौ हमथानानै लाखि। सावस्रिया मोजां जागोन, ब्याम आरो ध्यानआ गोहो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया गोजौ जागोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। खामानि मावथायाव नोंथाङा मान आरो सनमान मोनगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नखराव अननाय आरो दुंब्रुद थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खस्थ' खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो साननाया नोंथांनो गोदान खाबु लाबोगोन। खामानिनि जायगायाव हानजायारि हाबा मावनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। राङारि दिदोमथिया थाबाय थागोन आरो दोनथुमनाया बांगोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो ध्यान आरो य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोरलै आखुआ सोमोन्दोखौ गोदै खालामगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनाया खामानिनि जायगायाव जाफुंसार लाबोगोन। फरायसाफोरनि थाखाय साना मोजां जागोन। राङारि आयदाफोराव लासै-लासै जौगानाय फैगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला आरो नारसिनथायखौ गोजानाव लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।